अमा बेदर जानो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनि थाखाय मोनसे दुखुनांथाव खौरां। नोंथाङा अमा बेदर जानो मोजां मोनो नामा? अमा बेदर जानो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनि थाखाय बे दुखुनांथाव खौराङा। नंगौ, अमा बेदर जानो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरा सांग्रां जा। मानोना आसामाव गिख्रंथाव थासारि लाबोदों आफ्रिकान स्वाइन फ्लुआ। आफ्रिकान स्वाइन फ्लुआ रायजोआव फिन गिख्रंथाव महर लागासिनो दं, जायनि जाहोनाव जुनार फिसिग्रा बिफाना स्वाइन फ्लुखौ लानानै जिंगा सिदों। सुलुंनिफ्राय मिथिनो मोननाय बायदिब्ला सनितपुर जिल्लायाव स्वाइन फ्लुनि 1000 केस मोननाय जादों। सनितपुरनि जर'खा फार्मनि 1 किल'मिटारनि बेंखनावबो स्वाइन फ्लुनि सन्देरनाय होनना फोसावनाय जादों। बेनि अनगायैबो खुंथाया 10 किल'मिटारनि बेंखन ओनसोलखौबो नोजोर होजानाय ओनसोल महरै फोसावदों आरो बेनि सायाव खुंथायारि सांग्रांथियारि राहा लानाय जादों। बेनिखायनो नोंथाङा अमा बेदर जानो मोजां मोनोब्लाबो अमा बेदरनिफ्राय जानगाराव था। मोनसे गोजोनथाव खौरां। बर' सावथुन नायनो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। खम बेसेननि गेजेरजोंनो नोंथाङा नायनो हागोन बर'नि गासै गोजाम गोदान सावथुनफोरखौ। बर' सावथुन नायनो थाखाय ओंखारदों मोनसे आंगो स्ट्रिम एप। बे आंगो स्ट्रिम एपखौ नोंथाङा नोंथांनि मबाइलाव डाउनल'ड खालामनानै खम बेसेनावनो बर'नि गोजाम गोदान गासै सावथुनफोरखौनो नायनो हागोन। लोगोसे फैबाय थानाय समावबो बड' वेब सिरिज, डकुमेन्ट्रिज बायदिफोरखौबो नोंथाङा बे आंगो स्ट्रिम एपनि गेजेरजोंनो नुनो मोनगोन। बेनि अनगायैबो बर' सावथुननि दिहुनगिरिफोराबो बे आंगो स्ट्रिम एपआव गाव गावनि सावथुनखौ आपल'ड होनो थाखाय खौरां लाहरनो हागोन। आरो जाय बिथांमोननि सावथुनफोरा इउटुबाव पाब्लिश जायाखै बिथांमोनाबो बे एपआव आपल'ड होनो थाखाय खौरां लाहरनो हागोन। बेनिखायनो बर' सावथुननि दिहुनगिरि बिथांमोनहा गाव गावनि सावथुनखौ बे आंगो स्ट्रिम एपआव आपल'ड होनो गोसो दंब्ला नैबे 7086320938 जानबुं नम्बराव खौरां लाहरनो हागोन।